खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जानुवारि मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआ सानबोलावरिजों गबना थानो हागौ, दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। वृष राशि। नोंथाङा गिदिर जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, जिउखौ रैखा मोननाय बायदि मोनगोन। मिथुन राशि। गुबुनखौ सनमान होनो रोङि जानो हागौ, सोरजोंबा सोंखारि जागोन। कर्क राशि। समाजाव गनायजाथावै हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। सिंह राशि। नोंथांनि फंबायनि जिउआव जाफुंसारनाय फैगोन, खुसिनि सान जागोन। कन्या राशि। मावनो लानाय हाबाफारियाव सोरनिबा हेंथा सोमजिगोन, आद्रा जानानै थानो हागौ। तुला राशि। गोसोनि साननाय हनायखौ जाफुंहोनो हागोन, गोसोआ खुसिजों रंजाखांगोन। वृश्चिक राशि। गावनि हास्थायनायखौ मोनफुंनाय नङा, दुखुजों साना बारलांगोन। धनु राशि। लामा हान्थिनायाव सोरनिबा मदद मोननो हागौ, मोजां सान। मकर राशि। बेफार फालांगि बिथिङाव मोजां सान, रांखावरि आरजिना लानो हागोन। कुम्भ राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिनो हागौ, गाज्रि सान। मीन राशि। नखरनि मुवा बेसाद खहा जानो हागौ, नखराव दावराव दावसि सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।